जाय जेखि धोरोमाव थाया मानो बे धोरोमखौ मोजाङै लाखिना खामानि मावोब्ला जाफुंगोन। रुफामनि बाथौ धोरोमनि गासैबो सिबियारि बिथांमोनखौ आंनि गोसोनिफ्राय गोजोननाय बावबाय। हाग्रामा महिलारि। जाय जेखि धर्मआव थाया मानो बे धर्मखौ मोजाङै बिसासाव लानानै फोथायनानै खामानि मावलांबाय थायोबा जोङो खामानिखौ साक्सेस खालामनो हायो। रुपामुनि बाथौ धर्मनि गासै सिबियारि बिथांमोनखौ आंनि गोसोनिफ्राय माने मोजां मोननायखौ बावहरबाय। खोमसियाव थागोरा बिफां हारि। बिजाखौ मोजां मोनग्रा अगेन हारि। बाक्सानि खामार दैसायाव रुफामनि बाथौ धोरोमनि मागो पुर्निमा आरो 44थि बोसोरारि जथुम्मा। हांख्रायो बिमा गुरु नोंखौ खाथियाव। सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादों मागो पुर्निमा आरो 44थि बोसोरारि जथुम्मा। दिनै जोबथा साननि थुंगेनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया। गसाइनि। हाजार हाजार रायजोआ गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय हारिमु आरो मोसानायजों बरायनाय जादों हाग्रामा महिलारिखौ। मैया शुक्रबारखालि रुपामनि बाथौ धोरोमनि मिरु आइजो आफाद, मिरु लाइमोन आफाद, मोन 49 दालाइ आफाद आरो मोनबा जननि गासै मोन 57 फिरफिला बिरहोनाया जानानै थाङो। बिटिसिनि बारग' चिफ एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया रुपामनि बाथौ धोरोमनि मागो पुर्निमा आरो 44थि बोसोरारि जथुमाखौ मेहेर गोनाङै खुंफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। लोमजा साजा बिमा नोंनो फाहामगिरि। 44थि रुपामुनि बाथौ धोरोमनि कनफारेन्स जादों सानथामनि हाबाफारि लानानै, आरो आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जिहेथु गोथार सान, पबित्र दिन सान होननानै बुंनो हायो जोङो मागि पुर्निमा। मागि पुर्निमायाव बोसोरफ्रामबो बे रुपामुनि बाथौ धोरोमनि गासै धोरोमारिफ्रा कनफारेन्स जाबाय थायो होननानै आं मिथिगौ। दा देग्लायबो बिथांमोना सानथामनि हाबाफारि लानानै बे फोरबोखौ फालिदों, मागि पुर्निमाखौ लोब्बा लाखिनानै। दा जेखि जाया आंना बेनो, जाय जेखि धर्मआव थाया मानो बे धर्मखौ मोजाङै बिसासाव लानानै फोथायनानै खामानि मावलांबाय थायोबा जोङो खामानिखौ साक्सेस खालामनो हायो, जाय जेखि धर्मआवनो थाया जा मानो। आरो जों बर'नि धर्म होनोबाथ' बाथौआनोखा गुदियानो। जाय हयथ' परिबेस लानानै बबेबा मोनसे समाव सोरबाया ब्रह्म जाहैदों, सोरबाया खृष्टान जाहैदों, बा सोरबा माबा माबि जाहैदों, जेखि जाया बर'नि धर्म बाथौखौ लाखिनाय हाबाफारियाव बिथांमोनहा दिनै जेबादि हाबाफारि लानानै खामानि मावबाय थादों, बेनि थाखाय आं बिथांमोनखौ रुपामुनि बाथौ धर्मनि गासै सिबियारि बिथांमोनखौ आंनि गोसोनिफ्राय माने मोजां मोननायखौ बावहरबाय। बिथांमोना साक्सेस जाथों बे धर्मखौ लाखिनायाव।